फैफिनदो बिमा आंनि मोखांखौ नायनानै आंनि सायाव गोरोन्थि नुदोंब्लाबो नों फैफिन बिमा गोदाव सोराव जागोन फिसानि लाइफखौ नोङो अनखांनानै फैदो बिमा नोङो। लोगोफोर आंनि भिडिअनि सिगाङाव हाबस'नाया बेनो जाहैबाय आङो नैबे गथ'नि जानानै नोंथांमोननाव रिकुवेस्ट खालामनो सानदों। नैबे स्क्रिनाव आङो नैबे जोंनि ब्रादारनि नाम्बारखौ होना होगोन। जायफोरा नैबे स्क्रिनाव होनाय हिन्जाव एबा बिथांनि हिन्जाव जेनाखि नानिनि बिमाखौ आङो स्क्रिनाव होना होबाय। बे फट'खौ नोंथांमोना सिनायनानै नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव खोन्थाहर जेरावखि नुवा मानो जेन' बिथाङा नैबे फिसानि गाबनायखौ नुनानै जेन' गोसोखांनानै बे न'सिम सफैनो हायो। आरो जेसे हायो एसे नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना हो जेन' बे गथ'नि बिमाया बे भिडिअखौ नुहैनानै जेन' बे न'सिम सफैनाय बायदि जेसे हायो एसे आङो आंनि गोसोजों नोंथांमोनखौ आङो रिकुवेस्ट खालामो भिडिअखौ शेयार खालामना हो लोगोफोर। आंनि गामिया चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय फाथाबारि डिमापुर नांजाबनाय पस्ट फाथाबारि PS आमगुरि। आंनि हिन्जावा मास मोननैनि सिगाङावनो गोमानानै दङ। दिनैसिमहालागै न'आव फैफिनाखै आंनि हिन्जावा। बिनिखायनो नों मिलिना जेरावखि थाया नानिनि मोखांखौ नायनानै नोङो बे न'आव फैफिन। आं नोंखौ खावलायो नों जेरावखि थाया फैफिन। नों गैयैनिफ्रायनो गोदाव सोराव जाबाय न'खरा। नोङो फैफिनदो नानिखौ अननानै। आङो स्कुलाव दोनलांनाय ना खामानि मावनाय जेरैबो जाबाय संनाय खावनाय हास्लाबले गोदाव सोराव जालांबाय न'खरा। बिनिखायनो नोंखौ आं फैफिनजानो दाबोनो लामा नायनानै दं बिमा। आंनि मोखांखौ नायनानै आंनि सायाव गोरोन्थि नुदोंब्लाबो नों फैफिन बिमा गोदाव सोराव जागोन फिसानि लाइफखौ नोङो अनखांनानै फैदो बिमा नोङो। बे न'खराव आं दाबो नोंखौ गोसो गोथारै नाजावनानै लायो। नों गोख्रैनो फैदो साननै सानथामनि गेजेराव। ना खामानिसो मावनाय जेरैबो बेस्थ' जाबाय। नों गोख्रैनो फैफिनदो बिमा। नों जेरावखिया थाया मानो दाबोनो नोंखौ आङो नेनानै दङ। साननै सानथामनि गेजेरावनो नोङो फैफिन। दा आङो बेखौ सोंनो गोसो जादोंबा नोंनावहाय नोंथाङा बे नोंनि हिन्जावादि खारनानै दङ नोंथाङा बे खारनायनि सायाव माबा मोनसे सन्देह दं नामा? बियो फन रायलायोमोन गुबुनफोरजों थाहैयोमोन रुम भारा लानानैबो थाहैयोमोन आरो फिसायनि न'आवबो थाहैयोमोन। होनब्लाबो आं जेबो सानामोन। न'खरखौ साननानैनो अनसायनानै अनखांनानै आं बजबनानै लाफिनोमोन आंनि हिन्जावखौ। दासिमबो फै दिनैसिमबो फै दाबो आं जेबो साना। आं गोसो गोरबोजों बजबगोन दाबोनो। दा आमाय नोंहामजोआ दे मास मोननैनि सिगांनिफ्रायनो गोमानानै दङ। दा आमाया मा खावलायनो सानो नोंहामजोखौहाय? आंथ' सानो आङो बिहामजो हिसाबै आङो अननानै दंमोन। मानोना फिसौनि थाखाय आङो बिराद अनसायनानै दङ। बिहामजो फिसा नों फैफिनदो नोंनि गथ'खौ अननानै संसारखौ ग्रें ग्रें जालांदिनि। आं नोंखौ जेबो बुङा। आं गाहाय जानानै आं दिनै बिहामजो फिसाखौ आं नारभास खालामाखै आरो नोंखौ आङो अनसायगासिनो दङ मोजाङै जालांथों होननानै। नों दिनै मा साननानै मानो बेबायदि दस्रा फिसाय गोदान लाखो नोंलाय? नों फैफिनदो अननानै। फिसौआ दिनैसिमबो नोंखौहाय गाबगासिनो दङ बिमा होननानै। नों मा सानखो? नों फिसौखौ नोङो गोदाव सोराव खालामनो सानबाय नामा? ना संसारखौ जानो बाबाय नामा नोंलाय? हामा बिदि खालामनो। संसार जानाय बेलायावहाय खावा खाथाय जायो। बेफोरखौ नोङो गाज्रि मोननो नाङा। मा खालामनाय बुहुला बुजा बुजि जायो। होमब्लाबो नोङो अननानै फैफिनदो।